फोरोंगिरि मावनानै दिनै आजिरा मोनबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ दिनै बिदाय होदों माबायदि मोनदों? आं बिराद मोजां मोनदों आरो गोदोनिफ्रायनो बे फरायसालिनि बे गामिनि सोद्रोमाफ्रा मानसिफ्रा आंखौ बिराद सहाय खालामबोदों आरो बे फरायसालिया आं बे रायजोफ्रा सहाय खालामनायाव एबा हेफाजाब होनायाव आङो बे गुण'त्सव फाथिनायाव आङो खेबथाम A+ मोनदों हादों आरो बेल' नङा दासिमबो आरो जेब्लाबो बे रायजो राजाफ्रा जाहाथे फरायसालि दावगानायाव जाहाथे हेफाजाब होबाय थाथों बेखौनो आं मिजिंथिबाय। बेसेबां बोसोर मावबोखो? आङो गासै 35 इयार्स मावबोबाय। बहानि सार? आङो बै दाब्लिनि बै हाजोगुदि खाथिनि हाजोगुदिनि। नोंथां गोबाव सम फोरोंगिरि मावबोबाय। नोंथांनि फोरोंगिरि जिबनाव नोंथांनि फरायसाफ्रा मा बिफानाव साख्रि मावो? दा डिफेन्सआव दङ आरो एडभकेटआव दङ आरो बे गामिनिफ्राय आरो बे बड'सा हाइ स्कुलाव प्रिन्सिपाल जानानै दङ आरो सासेया लेक्सारार जानानै दङ बे उपेन्द्रनाथ कलेजनि लेक्सारार जानानै दं आरो सासे हिन्जावसाया बे मा होनो बेंकआव साख्रि मावगासिनो दङ। बेबायदि मावनानै दं आरो माखासेफ्रा फरायगासिनो दङ। नोंथांनि जोबथा बिदायाव गावनि गोसोखौ माबायदि मोनदों? आं बिराद गोजोननाय मोनदों। दा बेबादि बिदाय होनो आं बेखौ सानाखैमोन। दा बे आंनि बे बिदाय होनायावदि रायजो राजाफ्रा बेसेबां आंखौ हेफाजाब होबोदों एबा आंखौ बेसेबां फोथायनाय दं आं बेखौ मिथिनो मोनबाय बे बिदाय होनायाव। नोंथांनि साख्रि जिबनाव माबा मोनसे जाथायजों भुगिनांदोंमोन? आं भुगिनाङाखै नोंथां। आं जेबो भुगिनाङाखै। रायजोफ्रा आं जेरै हेफाजाब होनो खावलायो, मिटिं जानो SMCनि मिटिं जानो खावलायो, गुण'त्सवआव जेरै गुण'त्सव फाथिनायाव जेरै रायजो राजाफ्रा नुजाफैनो होननायाव खावलायफैयो बेबादिनो बिसोरो लोब लोब फैनानै हेफाजाब होफैदों आरो बेबादिनो एक्सटार्नेलजों मोगा मोगि जाफैदों, सोंनाय फिननाय होदों आरो आंनि सोलोंथाइनि सोमोन्दै आरो आं फोरोंनायनि सोमोन्दै बिसोरो बे एक्सटार्नेलजों सोंनाय फिननाय होलायदों। दा आं बेबादिनो बे गुण'त्सवआव A+खौ खेबथाम मोनदों आरो। नोंथांनि जे अनजालि बिसि नोंथांमोननि बे फरायसालियाव फोरोंफैनायाव माबायदि हेफाजाब खालामदों? बिराद बुंदों। आं दहायसो बुंबाय, हे भगबाना नोंखौदि बेबादि गोग्गो देहायै बे बै गावथुरिबारि गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौदि नों फोरोंहैबाय, आंबो बिराद गोजोननाय मोनबाय गोग्गो देहा लानानै नोंदि बेबादि फोरोंहैदों आरो आंबो अबंलावरिनाव आंबो आर'ज गाबबाय नोंदि बे बैगाव थुरिबारि गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ आरो रायजो राजाफोरखौ नोंदि गोजोनग्लाय होनो हाबोबाय। दा बेखौनो आंनो अबंलावरिनाव आर'ज गाबबाय होननानै आंनो खिथादों आरोखि आंनि अनजालि फिसाया। गुदि फरायसालिनिफ्राय नोंथाङा जोबथा बिदाय लाबाय। फैबाय थानाय जाय फोरोंगिरि बिथांमोनखौ फरायसाफोरखौ दिथा होनो माबायदि दिथा होनांगौ होनना सानो? आंबो दाथ' आं बुंबायानो रायजोफोरनि सिगाङाव मेलाव बुंबायानो, जाहाथे आंनिख्रुइ जाहाथे बिथांमोना जाहाथे साबसिन दिथा होनो हायो बेखौ आं खावलायबाय। मानो होनोबा दानि बे कारिकुलाम, गभर्नमेन्टनि जि कारिकुलाम, बे कारिकुलामा बिराद खरा आरो खराथ' नङा, फोरोंथारनांगौ। बेबादि नेमखौ लानानै जाहाथे नोंसोरो फरायसालियाव एबसेन्ट जायालासेनो जाहाथे नोंसोरो फरायसाफोरखौ गोरों गोरा खालामो एबा फोरोङो, बेखौ आङो बेबादि खावलायबाय आरोखि। सरकार हिसाबै गुदि फरायसालिखौ माबायदि जोथोन लानांगौ होनना सानो? सरकारि हिसाबै गुदि फरायसालियानो जाबाय फाउन्डेसन गायसननाय। दा बे गुदिथाराव जुदि गथ'फ्रा मोजाङै सोलोंलाङाबा, आखौ जुदि मोजाङै सोलोंलाङाबा, हांखोफोरखौ मोजाङै फिदिंलाङाबा, दा गोजौआव फैलार जाहैयो। आरो सानजाबनाय, दानख'नाय, हांखो जथायनानै फोरोंनाय, दा बेफोर गैयाबा बे गोजौ लेभेलाव बेबादिनो आन्दायहैयो एबा फैमाल जाहैयो। आं बेखौ आङो लोगो फोरोंगिरिफोरखौ आङो बुंबाय थायो। नोंथांनि जे फरायसाफोर, नोंथाङा फोरोंनाय फरायसाफोरा गोबां गोजौ थाखोनि बिफानफोराव साख्रि मावबाय, गुबुन गुबुन बिफानाव। गोसोखौ माबायदि मोनदों? दा आं गोजोननाय मोनदों आरो आङो सम सम बे रिजाल्टफोर होयोबा आं खबर लायो। दिनैथ' सेकेन्डारि रिजाल्ट होबाय,
बेसेबां पास जाखो ओइ दिनैथ' मेट्रिक रिजाल्ट होबाय बेसेबां पास जाखो दा बेफोरबादिखौ आं खबर लाबाय थायो दा आङो बे आं फोरोंहरनाय बे गथ'फ्रा मोजाङै मोजां सम पास जायो बे डिभिसन लाया डिभिसनाथ' लाखायो जेनेबा दा थेवब्लाबो गरिब न'खरनि मानसिफोरब्लाबो बिराद मोजाङै फरायगासिनो दङ आं बेखौ फरायबाय थाथों आं बेखौ मिजिंथिबाय जिहेतु नोंथाङा दिनै जोबथा बिदाय लाबाय नोंथाङा फिउचार बा भबिष्यतआव मा मावनो सानदों आंहा न'खर दङ आङो न'खराव थानानै बायदिसिना खेथि मावगोन आरो आंथ' दा सरकारानो जुदि आंखौ रेहाय माबा जिरायनो थिनबायबा आङो जिरायनाय समसै आं जिरायगोन आरो आंहा गथ' दङ फरायगासिनो दङ आं दा बे गथ' गथायफोरखौ आङो दैदेननांगोन आरो सम जुदि रायजोफ्रा बे फरायसालिखौ नायफैनो थिनोबा आङो सम नायफैयालाबानो थानो हानाय नङा आरोखि मानो होनोबा आंनो आंनि बांसिन थांनानै थानाय जिबनखौनो आङो बे गामियावनो थानानै आङो दैदेनलांबाय आंनि जिबनखौ आं बेखौनो गोसोआव सानगासिनो दं जगेश्वर बसुमतारी जगेश्वर बर' सारा गोबां सम फोरोंगिरि मावनानै दिनै आजिरा मोनबाय थामहिनबा नोंथांमोना जोबथा बिदाय होबाय बिथांखौ गामि जानानै मा फोरमायगोन दिनै जोङो जोंनि मैगाव थुरिबारि गामि गुदि फरायसालिनि 744 नं गुदि फरायसालिनि मावबोबाय थानाय जेनाखि गाहाय फोरोंगिरि बिथाङा गावसिनि साख्रिनि नेमखान्थि बायदियैहाय मैयाहाय जोबथा साख्रिखौ मावलांबाय दा बिनि थाखायनो बिथाङा जाहाथे बिथाङा जोंनि गेजेरावनो गोबाव सम मावबोबाय थानायखौ जोङो नोजोर होनानै आरो जोंनि गामियावहाय ओरैबादि सोलोंथाइनि गेजेरजों बिथाङा साफा बा जोंनि गामिनि डेभेलप मोनसे सोलोंथाइनि गेजेरावहाय थिखांलांनो हाबाय बिनि थाखाय जोङो गोजोननाय मोननानै बिथांखौ गामि आफादनिफ्राय जोङो बिदाय होनाय हाबाफारि लानाय जादों दा बे हाबाफारियावनो साराबो नुजाफैदों दा बेजों लोगोसे जोंनि गामिनि रायजो राजा बिथांमोनहाबो गोजोननाय मोननानै जयैनो बिथांखौ दिनै बिदाय होनाय हाबाफारि लानाय जादों बिथाङा फोरोंगिरि थामहिनबा बिथाङा फरायसालिफोराव माबायदि प्रेजेन्टफोर जाफैयोमोन बिथाङा जों नुबाय थानाय समाव जेब्लानाखि बिथाङा बे गुदि फरायसालियावहाय फोरोंगिरि जाफैदोंमोन बे दिननिफ्रायनो बिथाङा मेंनो रोङै बायदि सासे होनजायो बिथाङा खुनु दिन स्कुलाव एबसेन्ट जाफेराखै आरो खुनु दिन बिथाङाहाय माबा मोनसे गाज्रि आखुथाइजों थांफेराखै जोङो गामिनि रायजो राजायानो बिथांजों थाफाबाय थानानै सोमोन्दो लायो आरो जोंबो रायजो राजा हिसाबै फरायसालिफ्राव फैनानै मा उसुबिदा जादों सोर फरायसाया रोंदों रोङाखै जोंबो नांथाबनानै बिथांखौ मदद होबोबाय थानाय जायो गामिनिफ्राय माबायदि सुबुं सम्पद दिनैहाय जोङो बेखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनै जोंनि बे गुदि एल पि स्कुलनिफ्रायनो बिथांमोन फोरोंलांनाय सात्रनिफ्राय दिनै जोंनि गामिनिफ्रायबो जोङो जथेस्थ' बुंनो हानाय बादि दिन्थिनो हानाय बादि जोंनि गामिनिफ्राय फरायनानै बा गुदि सोलोंथाइ लानानैनो दिनै साख्रि मोनहैनो हादों गोबां फरायसा आरो फरायसुलिफ्रा बुंनो थाङोबा दिनै उकिलबो साख्रि मावहैलायनो हाबाय आरो बेंकआवहाय एकाउन्टेन्टबो जाहैनो हाबाय बेजों लोगोसे बे गुदि फरायसालियावनो फरायनानै इउएन कलेजावहाय सासे फोरोंगिरिबो दङ फोरोंगिरिबो मावहैनो हादों आरो डिफेन्स लाइनावबो साबासो दङ बिनिफ्राय जोंनिनो खाथियाव थानाय बांगालबा पिसिडिसिनि खाथियावनो थानाय बड'सा हाइ स्कुलावबो लसन चन्द्र बसुमतारी होननाय बिथाङाबो दिनै बड'सा हाइ स्कुलनिनो सासे गाहाय फोरोंगिरि बिदि जाहैनो हानाय आरो गोबां दंबावो दिनै रेलवेआवबो बेबादिनो बिथांनि फरायसाफ्रानो रेलवेआवबो जोंनि गामि हिसाबै मावनानै दङ मावबाय थानानै बिथाङा जितु बे फरायसालिनिफ्राय आजिरा लाबाय बिथांनि जिउमानि थाखाय भबिष्यत जिउमानि थाखाय नोंथांमोना रायजो राजानि थाखाय दा बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों बिथाङा गोलाव सम जेनाखि जोंनि बे गामियावहाय फरायसाफोरखौ बा रायजोजों नांथाबनानै गावनि सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावनानै बे हाबाफारिखौ लाबोबाय बिदाय जानाय समसिम बेखायनो जोङो हास्थायदों बिथाङा जाहाथे दिनै मोजां मोनसे सुस्थ' देहाजों बे गावनि ट्रान्सफरखौहाय बारग'होनो हाबाय आरो फैबाय थानाय समावहाय बिथाङा न'आव जिरायहैनानै बा आजिरा लानाय समफोरखौ जाहाथे मोजाङै
अबं गसाइनि खाथियावहाय बोर मोननानै मोजां मोनसे सुस्थ' देहाजों मोजाङै थांना थाहैथों होननानै जोङो आसा खालामदों। जाय फोरोंगिरि बेवहाय गाहाय फोरोंगिरि हिसाबै फोरोंगोन आरो टिचिं स्टाफ हिसाबै बेहाय फोरोंगोन बिथांमोनखौ मा खावलायगोन? दा जोङो फैबाय थानाय समावहाय जायनाखि गोदानैहाय हेड टिचार जागोन बे हेड टिचारफोरखौ जोंबो जों अलरेडि रायज्लायखाबाय आरो बिथांमोनखौ जोंबो खावलायबाय थागोन आरो बिथांमोनखौ जोंबो नायदिंबाय थागोन आरो बिथांमोननि माबा मोनसे उसुबिदा जायोबा जोंबो बेखौ मदद होगोन। फैबाय थानाय जेनाखि हेड टिचार बियो जोंनि गामिनिखा, बिथांनिनो स्टाफखामोन, एसिस्टेन्ट टिचारखामोन। दा बिथाङा रिटायार जालांनाय लोगो लोगो दा एसिस्टेन्ट टिचारा दा हेड टिचार जानानै फैबाय। दा गामिनिनो हेमेन बर' होननाय, दा बिथांखौबो आं खावलायगोन गामिनि जानानै जाहाथे गोदानै मोननाय हेड मास्टारा जाहाथे बे फरायसालिखौ सिगाङावहाय जेनाखि मावलांनाय हेड टिचार बेबायदिनो मोनसे गोग्गो सोलोंथाइ होनानै गामिखौ बा फरायसाफोरखौ मोनसे गोग्गो सोलोंथाइ होलांनो हायो। सरकारि गुदि फरायसालियाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनि गथ'फोरखौ माबायदि फोरोङो? दिनैहायथ' जोंनि गामि हिसाबै जोङो बे गामिखौ जोथोन लानाया जों गामि हिसाबै जोथोन लाबाय थायो। बेखायनो जों खावलायबाय थायो, जोङो गामियारि हिसाबैहाय जों बेखौनो लुबैदों आरो जों खावलायबाय थादों जोंनि गामिनि फरायसा फरायसुलिफ्रा गुदि सोलोंथाइखौ जोंनि बे सरकारि गुदि सोलोंथाइयावनो सोलोंथाइ लानांगौ होननानै। दा जों बेखिनिखौ गामि आफादनि जानानैहाय जोङो गामिनि बिमा बिफा फरायसा फरायसुलिखौ जोङो गुदि फरायसालियावनो फोरोंफैनो थाखाय जों खावलायबाय थायो। बेसेबांसो जौखोन्दो फरायसाफ्रा बे फरायसालियाव? दा बर्थमानावहाय 55सासो दङ फरायसा आरो फरायसुलि, 55सासो दङ दा। आरो जोंहा अंगनबादियावहाय दा अलरेडि क्लास 1आव फैगोनफोरजों लानानै बेहाय 35सो आरो अलरेडि दंखाबावो आरो एरबावगोन आरो 35सासोआ अंगनाबादियावहाय फरायबाय थागासिनो दं। फरायसालियाव माबाफोर जेंनाफोर दङ? फरायसालि हिसाबै जोंनि जेनाखि सरकारि सुबिदाफोर बे हिसाबै जोंनि फरायसालिनि अबस्थाया माने न'स्राङाहाय खुब गाज्रि। जोङो नांगौ रोखोमनिहाय माबाखौ रुमफोरखौ मोनाखै, बिल्डिंखौ मोनाखै आरो जोंहा वाल बाउन्डारि गैया। दा बे हिसाबै आङो खावलायनो सानो जाहाथे फरायसा बिफाननि बा जोंहा फरायसा डिपार्टमेन्टनि जेनाखि सारमोन बिथांमोनहा जाहाथे जोंनि बे फरायसालिखौ मोजाङै मोनसे सुबिदा होनो हायो, बेखिनिखौ आङो फरायसा माबाखौ आङो खावलायहरो आरो सरकारखौ।